Hello guys, follow nontongo borda ba so guys pele मोनसे गोदान भिडिअ लानानै so guys गोबाव जाबायमोन भिडिअ बानायखौ मानो होनबा माखासे खामानियाव नांथाना दंमोन बेखायनो जों आं भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आरोना so guys दिनै जों रायलायगोन मोनसे दावहा जाय ससियेल मिडियायाव सोलिगासिनो थारमाने जोंनि बर'फोरनि गेजेराव सोलिगासिनो आरोना मानो होनबा दुंहाव थासारि जागासिनो बहुत गरमा गरमि सानैनि गेजेराव मरदे हाबा जानाय जिबनाबो शान्ति गैला मानो हाबा जायै जिबनाबो शान्ति गैला मरदे दा साननानै मोनलाय जिबना मायाव शान्ति जागोन ओरैबायदि दावराव बाबा ससियेल मिडियायाव so guys दावरावा मानि थाखाय जादों होनबा एनिथिं एमजे आरो बिथांनि हिनजाव प्रिति नार्जारिनि सानैनि गेजेराव जागासिनो आरो गाइस मरदे मानि दावहा होनबाथाय पस्ट खालामनायनि दावहा नाय दानि मानसिफोरा जेनेबा ससियेल मिडियायाव ओरैबायदि आपग्रेड जाबाय जे न'आव नांलायनायखौथ' बाद होदो न'आवथ' नांलायबाय थिग नांलायबायनो हमना ला किन्तु ससियेल मिडियायावबो नांलायबाबो नायनो सानलाय नोङो काट्रानाय मानसिफ्रानो so guys दायो मेन टपिकखौ फैनोसै जोङो नङा होमबा so anything MJ आरो प्रिटिनि गेजेराव एसे बर्तमान दावराव दावसि जागासिनो नांलायगासिनो मानो होनबा बिथाङा मोना जेनेबा पस्ट खालामनानै गावजों गावखौ रायगासिनो आरोना जे प्रिटिया एमजेखौ रायो एमजेआ प्रिटिखौ रायो बिदि सोलिगासिनो आरोना एमजेनि सल' खननायफोरखौ प्रिटिया शेयार खालामनानै एक्सफोरनि सायाव मानि सायाव गोसोखांना रोजाबदों मा रोजाबदों होननानै बुहुत खोथा बुंदों नोंथांमोन आं स्क्रिनावबो होखागोन नायनो हागोन नोंथांमोना मिथिबायना so बर्तमान सानैबो जे बुङाखै जे जोंनि गेजेराव जे एसे दावहा जादों होननानै डाइरेक्ट भिडिअ बानायना बुङाखै आरोना जिहेतु जों नुनाय हिसाबैथ' बर्तमानथ' पस्टनि दावहासो सोलिगासिनो नालाय दा सानैनि गेजेरावबो सानैनिफ्राय जेबो मा होनो खुगाजों बुंनाय जे भिडिअफोर फैथ'वाखै दा जों नेनानै दङ आसलथे मा जामारदों खोथाया जों मासो मिथिगोन नङा होमबा स' दायो आं मोनसे खोथा बुंनो सानो आरोना गाइस जे नै एमजिआबो सेटेलखा मानसिया खामाया नङा बुहुत खामायो नङा होमबा प्रिटियाबो समायना नङा बुहुत समायना बिसोर सानैयाबो फिसाला ना फिसाजो सासे दङ लोगोसे सानै मोनसेयाव वेल सेटेल खाना वेल सेटेल मानसियानो नै सुख गैया जिबना गाइस मिथिबायना आरो नों आं हाजिरा मावनायनि न'खौ सुख जागोन साननानैलाय नै इमान मोजां जेनेबा इउटुबनिफ्राय इनकाम फेसबुकनिफ्राय इनकाम प्रिटिनाबो इउटुबनिफ्राय फेसबुकनिफ्राय मोननैनिफ्रायबो इनकाम थेवब्लाबो बिसिनि जिबना मा होनो सान्थियानो गैया स' गाइस दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय जे आरो माथो होनबावनो दा बिथां सानैनि जुनथु क्लियारफिकेसन भिडिअ फैथारगोन जों नेनानै थानोसै नङा होमबा नेनानै थानानैसो आसलथे मा जामारदों होनबासो बुंनो हासिगोन नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट